लाब गैला लोगोफोरा आजिखालि साख्रि नागिरनानै ना सिंगिखौ बबायदियाव मोनो पुरा सिंगिल' थायो नायलांबाय थादो गोथां गोथां फ्रेस फ्रेस हासार होयिखौ मोनगोन आरो बाजारनिखौ जास्लायस्लाय बेफोरखौ जानानै गोबाव सम थांनानै थानाया बिराद मोजां बाजारनिखौ जायै जायै उदै देरजोब्बाय सोरबा सोरबा आयौ नाना साम' लामा साफा खालामनासो खोनायो दैयाव बेमार जालांजोब्बाय बेनिखायनो मोजां मोनोब्ला अर्डारबो होनो हागोन नायलांबाय थादोल' जायखिया मोनहैथारसै नै बै नुहुरनायानो भेजिटेबल गार्डेन नायलांबाय था वाव रां नांगौ ना साख्रि नांगौ साख्रिखौ नांगौ रांनि थाखाय लाब गैला लोगोफोरा आजिखालि साख्रि नागिरनानै मैगं थाइगं गायनानै जायोब्लासो रांखौ डाइरेक्ट इमिडियेट मोनो थाइसे थाइनै नङा हाजार हाजार रां मोननो हायो जोङो मैगं थाइगंनिफ्राय दिनावनो बस्थाखि बस्ता मैगं दिहुननो हायो केजियावनो 40-50 थाखा मोनो 100 केजि दिहुननो हायोबा बेसेबां रां मोनो जोङो लोगोफोर बेल' नङा बे गासिबो बे भिन्डी 5 बिगा भिन्डी बियो आरो ओरै फारसेखौ देखायबावनोसै नायदो बरिया बानलुजोब बियो आजिखालि बानलुआ बिराद दाम जाबायना 100 रुपिस थांबाय पार किल' सामफ्रामबो 1 मननि बारा खानो हायो बा खय हाजार थाखा मोनो लोगोफोर मा साख्रि नांगौ जोंनो मैगं गायनानै जानो हायो आजिखालि लाब गैया साख्रि लानानै बेनिखायनो बांगालफ्रा मैगं थाइगंसो गायोना बांगालफोरखौ नुवा नोंसोर बे खय बिगा मैगं गायो आयै फिथाइफ्रा बेसेबां गोजा गोजा हरै देखायहैनोसै सबाय बिमाखौ देखायनो ओरै र' भिन्डीखौ बारनो हानो नागिरा बिराद सु दं भिन्डीया फिथाइयानो डेन्जार बानलु फिथाइ भिन्डी फिथाइ बिराद रग' रग' फिथाइ थायो नै फांफ्रामबो फिथाइ थाइजोबो गासिबो फिथाइजोब बियो बेखौ बारनानैसो ओरै सबाय बिमायाव बारलांनो हागोन लोगोफोर थांनो हाला आं नैबे गेजेरजों बारनांसिगोन जोबा माथो गेजेरजों बारलांनायनि वाव एसे स्किप खालामनानै बारनांसिगोन नामा वाव आयौ हाला फिथाइजोब रग' रग' फिथाइजोब सबाय बिमाखौ देखायसै आं सबाय बिमा लेसारा हाजार हाजार सबाय बिमा थाखानि फिथाइजोब दिन्दां दिन्सि फिथाइजोब हाबाब रग' फिथाइल' खालै बरियाखा हाबाब देखायथ्र'नो हाला सबाय बिमा बारखांनानै मा दङ फोरला जिंखा आजिखालि फोरला जिंखाया थाइब्रै थाइबाजों 1 किल' जायो आरो बे थाइब्रै थाइबायावनो 50 रुपिस मोननो हायो 50, 60, 40 बाजार नायै बाजार हाबाब नायदो एबार भल जोब रिदि रिदां फिथाइ जोब हाबाब
आयौ पियर माबाजोब बियो बेयाव हासार मुलि होनाय जेबो गैया पियर लकेल होनो बिदिखौ पियर लकेल बेफोरबायदिखौसो जानांगौ लोगोफोर बाजारनि जानो लाब गैला आजिखालि बाजारना मुलिजों थायनाय होनायसो गायजेननायनिफ्रायनो मुलि होयो आजिखालि बाजारना हासारनिफ्रायनो मुलि बिफांनिफ्राय मुलि बिबार बारबा मुलि जेरैबो मुलि होमबा जों बोरै बाजारनिखौ जागोन बेबायदिनो न'फ्रावनो हायाथ' दंखायो जाहैबाय इसोरनि अरनायाव आइ आफानिफ्राय मोननाय हा दंखायो जोंहा बेफोराव गायनानै जाबानो मोनजायो हाजार हाजार जासे जानानै उदै बुंजासे जाखांनानै फाननानै जानो हाबावो हनै खाग्राफ्रा ओरै फै ओरै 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 हाबाब हाबाब रग' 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 लाखौ देखायथ'नो हानाय नंला आं हरै बारबावनोसै बारनानै मा दङ बारनानै मा दङ फायखारिफोर हाबफैबाय नै खालागासिनो क'क्राझारनि फायखारि हाबफैदों दिनैहाय ओरैबारैहाय भिन्दि फिसाजाद दङ नै भिन्दि फिसाजारा रोखोम रोखोम थायो बेहा फिसाजाद गुसुं गुसुं जायो बेयो फिसाजादजोब भिन्दि फिथाइया एसे गुसुं जायो बेनिफ्राय बेखौ बारनानै जुखाम खेथिखौ जोङो जोंनि सुबुंफ्रा गोबां खम बानायोमोन दासो बुजिबाय जुखामावबो बिराद इनकाम दं 5 बिगासो जुखाम फोनो हायोबा बिराद फैसा मोनो लोगोफोर नायदो बेसेबां जुखाम दङ आरो फाथोखौथ' देखायजागोन ना देखायजाया जाखो गिगोनसो नामा मानसिफ्रा नायफ्लाङोब्ला फाथोखौ देखायहैनोसै र' खारलागासिनो दं नैबेहा बिलासपारा साइड खाथिनि फायखारि बस्थानै खाखांबाय बियो खागासिनो दं आं बिनि गेजेरजों थाबायगासिनो दं दाबो जिंखा बारबोबाय आङो फाथोआव देखायहैनोसै फाथोआ बेसे गोजौ जायो बेखौ एसे मोजां देखायथारनोसै आरो रानाय फाथोआ माबायदि जायो बेखौ आं मोजां देखायथारनोसै लोगोफोर बयनिफ्राय स्टार्ट खालामनो फार्स्टनिफ्राय स्टार्ट खालामनोसै आं नायदो बियो फाथो फुरा राजोबखाबाय बिराद डेन्जार फाथो जाखाबाय दे बामिजोब मारै मोनगोन बेखौलाय दाउखोबो हौवाफोरबायदि नुखायो लोगोफोर फुरा फाथोजोब बियो फाथोआबो 5 बिगा 7 बिगा दं फाथोआ बेसे गोजौ जायो नायदो आंजों बेसे गोमो आंखौ जखा खालामनायनि नै आं बे गाहायाव दङ बेनिफ्राय ओरै नायदो नै बेसे गोजौ थाङो फाथोजोब बे ओइ सरकसिम बैसांसिम बे फाथोजोब बैसाङा बेसे गर खय हाजारनि बैसां नुदों लोगोफोर फायखारिफ्रा हनै क'क्राझारनि बै गोजाननिया देखायथ'नो हानाय नंला ओरैनि बैसांखौ एसे देखायबावनोसै आं उदासि बेफोरो उदासिजोब उदासि बे साइडआव उदासि मानसिफ्रा खेथिखौ बायोना नाथाय जेब्ला फैसा मोनो अब्लासो मावनो गोसो जायो मैगङाव आजिखालि बिराद फैसा दंसै लोगोफोर मानसिफ्रा साख्रि
साख्रिल' नागिरो मैगङाव गोसो होआमोन नाथाय गुबुन हारिनि मानसिफ्रा सिगांनिफ्रायनो मैगं गायै गायैनो फैसा बुथुमनायजों फैसाजों गिदिर गोलाव फिसाफोरखौ खालामनो हादों आरो गावसिनि जिउ खांनायाव न' बां लुनायफ्रावबो गोबां मदद मोननो हादों। अब्ला बे भिडिअखौ नायनानै एसेबाबो सोलोंनानै लानो नांगोन मानिनानै लानो नांगोन। बे भिडिअखौ नायनानै मैगं गायनानैबो जानो हायो बेफोरबायदिखौ एसेबाबो अननानै गोसोआव लादो आरो बेखौनो गुरै खावलायनाय थाबाय। मोजां मोनोबा लाइक हरदो शेयार खालामदो आरो आंनि चेनेलाव गोदान फैदोंबा साबस्क्राइब खालामनानै होदो आरो थेंक इउसै आंनि भिडिअखौ नायनायनि थाखाय गोजोन्थों। बानलु बागान बियो बानलु बागान फायखारिफोर फैदों बिसोरो बेयो क'क्राझार मालदांपारानि फायखारिफोर बिसोरो सासे माबानि फिसाजो मालदांपारानि बानलु खाफैदों। हेल' व्हाट आर यू डुइंग? बानलु खादों दिखाव दिखाव बानलुखौ Your local chili doing chili kaying very good chili kaying नो मा chili plucking बानलु खादों होननाय जाबाय ब्रा आजिखालिनि बिमा बिफाफ्रा मैगं बानलुफोरखौ गायलाना बिसिनि फिसाफ्राबो बानलुखौ मा होनो बेखौबो सिनायनो बर'नि रोंलायलांला। दा जोंहा बिमा बिफाफ्रा बिदि आबाद मावोब्ला गावनि गथ'जों लोगोसे गावनि रां रुफा आरजिनायजों लोगोसे गावनि फिसाफोरनोबो गियान सोनानै होनाय जायो। बेफोरबायदिसो मोनलायलांबाय आं लोगोफोर। मोजां मोनदोंबा प्लिज शेयार खालामना हो। बेनो दे मैगं खानानैबो मैगं गायनानैबो जोङो जानो हायो। बे फुरा बानलुजोब। टोटल 10 बिगा। थैंक यू। लाइमुथिया मानि थाखाय फेमास? ना खांख्राइ साम' एम्बु एनला आरो नेवसिनानै दावखोआबानो हाया नामा? भुटाननिफ्राय फैनाय दैसो बियो गुसुथारबो लामा खालायनानैसो दावखोनांगौ। Ayo, wow, very good, खांख्राइ, crabs. दन्दरफोरखौ मानिनांगोन मा थायो मिन्थिला बामिफोरखौनो लाथ'नो हानाय नङा ना। आयै बामिजों खांख्राइजों खांख्राइखौथ' जाबावासो जाहैबाय। खांख्राइया मानोना बाल्थिङाव लाबाबो बिसिनाव मोनसे बेड केरेक्टार दं। मासेया मासेखौ बोख्लायलायो बाल्थिङाव लाब्लाबो मानखोयो खेबो बेड केरेक्टार खांख्राइनि। आरो खांख्राइहा माखासे गुड क्वालिटिसबो दं। खांख्राइखौ मैथाजों जायोब्ला बिराद मिलौलायो। बेनिफ्राय खांख्राइखौ नै खांख्राइबाव मनासि मोनखाबाय। खांख्राइखौ मिक्सियाव होनानैबो बिदै खालामनानै
सिथाव जानो हायो जाहैदों सिथाव लारु नै खांख्राइखौ लारु जाजायो मैथाजों जाजायो खुमब्राजों जाजायो आरो मेलेम गोजा एवनानैबो जाजायो आरो नाफोरखौथ' मिथिखागौ ना मा साइजनि मा नाखौ माजों जानो बयबो मिथिखागौ साम' जोंनि देहानि थाखाय बिराद मोजां साम' नांगौबा थाबैनो फैदो लोगोफोर खनबानो मोनो साम'आ हिसाब गैया डाइरेक्ट भुटाननिफ्राय फैनाय बे साम'आ गासिबो बाल्थिंखि बाल्थिं मोनखायो बस्थासो लानांगौनो खांख्राइनि थाखाय बस्थासो नांगौ बाल्थिं खि बाल्थिं मोनायाव हाबनांगौ जाहैदों टर्च लाइटफोर लानानै मोनायाव हाबनांगौनो मा मोनलायखो नानि वाव गुड यस क्या है दानसे हमनांगौल' ना मोनदों ना खांख्राइ मोनदों गान्दा गागेब मैदेरबो दं नामा ओइ थिग गैयालै भुटाननि मैदेरसो जानो हागौ डेन्जारखा जायगाफ्रा नै वाव पुरा हाग्राजोब बेजों सौखिलांनांगौ नै दैया एवसि दावखोनांगौ ससे दावखोबानो खन्थु खबाइसे बाल्थिंसे मोनखायो थेंक इउ